नै अखा नागारनानै मा होनो जानायनि थाखाय बेदर नागिरदों आरो बेदर मानि एन्जर बासा गावनो नागिरदों। जेराव एन्जर बासा नुयो बेखौ सिफ्लाय सिफ्लाय गावलांजोबो गासिबो। आं दा माइबारि माइबारिसो थाबायगासिनो आरो लोगो माखासे थांग्रोबाय। केमेरा नुग्रा नङा। बैयाव मा होनो लबार बागान बे बिराद गिदिर, बेनिफ्राय फिसा नुयो नै केमेरायाव दा नुलांबाय थागोन। माबायदि अखा हानानै मा खालामनो ओरैनो थास्लायस्लाय एन्जर गावलाबायसै होननानै फन हरनानै लेंहरनायखाय फैबाय आरोखि आं। दा थांसै, नायलांसै, नायलांदो नोंथांमोना मोनो ना मोना। जेखुनु जाया मा मोनो, दाउबाबो लाबोगोन, एन्जरबाबो लाबोगोन, सेसाफोर मासेसो मोनलाबायबा जागौमोन आरो। मोना मोना उनावसो मिथिसिगोन। दा मोनो ना मोना खोन्थागोन। ओरै नै बे हाग्राबारि गावजों ओरै जागासिबो नायलांबाय था नोंथांमोना। होमबा ना मा होनो? फैयै फैनानै लबार बागान मोनफैबाय। नै लबार आथाया अबे फारसे थांखोब्रा नोंसोरलाय? आयु, दैजोंसो फाग्ला जागोनलै। लबार बागान सिंजों थाबायबायलां। र' एन्जर गावग्राफोरखौ खोन्थागासिनो आङो। सेस लबार बागानजों बे नोगोर गोलाव। थाबायगासिनो आङो। अखा सागोन नामाथाय, नोगोर अखा खोरोमगासिनो। बेबायदि अखा हानायाव खि दाउ एन्जर मोनो। नेथ'लाया सालाफ्रा लेवारफ्रा मोनग्लुंजोबखागोनलै सयथिनोबो। नैलाय नै नागिरगासिनो। आयु, लेवारसो बाबाय नामा आंखौलाय आंनावलाय? ए बायाखैलै। बाथुला नै दोंनै लाबोदों आङो, अन्थाइसो गैया। अन्थाइ बबे खननो हास्लाबावनांगौ आंलाय हारसिं। बेयाव गोलैथारसैमोन आंहा, गोलैमोनरा नों अखा गावो दं आरो नैबे साबसिनदां, नैबे जनाय बायदियासो, नैबे साबसिनदां। आं गावनो मोनथाय दंमोन। आयौ, लेवारा लेवार बायाखैथ'। ओरैजोंसो होद गोजौजों दा गावखोलै नांफ्लाबायगोन। दलद नायब्रा र'। अ सख'लायबायसो नाङाखै आरो दे थुदो बेनिखौ, थुदो थुदो बेनिखौ। सानग्राखैलै खामानि गैयालै बिसोरो। नै सानैया खामानि गैया दाखो दोखो नै। ओमफ्राय सासेया बैयो सिखा खुरै होजोबगोन आं बिसोरखौ र'। मोजां गाव, मोजां गाव, मोजां गाव। अहाय अहाय मा दन्दर दंब्रा बेवलाय? माथो आंजोंलाय नुहुराखै। लासै थो दङ दङ दङ। अन्थाइ एसे खुरनाय गावथारना होद खुरियाब्रा होद दागावब्रा बिदि गावनाङा। अन्थाइ सरनाय आयदै अन्थाइजों खुबैबाय आंखौ। आयु, बिदि थाजानाय नङा र' आंनाव नांफैलाबायगोन। जम जिनिसजों खेलायजानाय नङालै नोंसोरो, फोथैथारगोन आंखौसो। आयौ आयौ आयौ, नै बेयाव थाखुमागोन आं। दे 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 हो हो हो। मासेबो गैया दाबो, अयथासार नागिरबोबाय गैथायखाया। बेयावलाय गैया, मानसि गैया बेयाव। आयौ जा हाग्रा गुदुब्रा। बेनिफ्राय अबेजों नागिरनो लांनांगौ? लागाव अखायासो हासिसिगोनदांलै, गोर खोरोमबाय। थमब्ले नागिरबोबाय बेनिफ्राय ओरैजाय मासेबो गैया दाबो। ओरै नागिरलांसै नै, ओरै दैजोंबो दङ नै बेजों बैयाव दै, बै दैयावबो माखासे दं। मोजाङै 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 बारजुमबायलै फाग्लाफोर। गाव गाव मोजां गाव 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 मोजां गावलै आरो उनाव फैसिगोन अन्थाया अन्थाया मोजां थाला गावनाया नुबाय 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 ओरै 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 फै ओरै फै नों ओरै फैलाय नों ओरै फैलाय ओरै फैलाय र' दान्दा दान्दा समाव ओरै फैलाय ओरै ओरै बेयाव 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 र' र' जानला मोनला दागाव र' मोजां नायगोर बेयावनो दं गोजौआव दा केमेरायाव सिनाया र' नुगोन नुगोन र' मोनगोन बेखौ फुरा मोनखागोन। मोजाङै मोजाङै आख्रमन खालाम मोजाङै इंखावरि एन्जरनि थाखाय इंखावरि गावफै दान्दा थाबायबा दान्दायाव थाबाय दान्दा आवलायखौ एसे बिराद मोजां बिलाइजों बादों नोरजियानाखौ हांलासै हो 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 अल दागाव नोङो दागाव र' नेल' होनि खामानि गैया ओरै हगारहरबाय बेखार हैस मानै मोनबा साबासेयावनो हगारहरबाय दहायनो बारजुमदों गैया दा बेखार मारै ओरै उन्दुथेनांगौल' बेखौ उन्दुथेबानो माबाय बे जाम्बा गोजासो मासे जालायबाय हर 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 नै नै मासे मोनलायबाय सर सर दे गोथांसो दे मोजां बुथार दान्दायाव होना दान्दायाव बु बिलाइब्रा बिलाइ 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 बे फिसासायानो दे हो मोजाङै दे इंखावरि दे लागाय आयो नांबाय एन्जरा ओद गाहायाव ओइ गोलैबोबायलै जायालै बिसोरो गोजौआव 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 दां बहा एन्जराथ' नुवाखै आं ओंखाराखै गाहायाव ओंखारबायदां बे गोजौआवनो दंहैयो ए हौ दारै मावगासिनो दं दां नुवाखै आङो आं जोंनिजों बैजोंसो नुयोमोन हरजायनिफ्राय गावफुंलाय गावफुंलाय गोजौ गावफुं गावहरलाय नों हनै हनै होदे मोजाङै लासै लासै हनै लाथा होदे हनै आइयै एन्जरखौ नुखाबाय हनै बारजुमबाय खारसोम बारजुमबाय नै एन्जरा बेयाव बेखौ मोनबावबाय हालासै मोनलायबाय दे फंबाय देखायब्ला ओरैजाय एसे नै मा थैथ जाखो नै बेनो एन्जर बारसिनग्राया आइया मा भाइरेल जालायबाय जाम्बा एन्जर बारसिनाया भाइरेल जायो सिख्लाफोर गोसोथोआ हिनजावनो जाग्रा नै ए जाजोबो 8 नाम्बार गानगुलायनाय एन्जर गावहर हरलायलाय ओरैनो बारसिनासो मोनदों खामानि गैया नै गाइसमोन फैयै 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 फैनानै दा नैबाव एन्जर दै सोफैबाय जों बेखौ सेस सिखाजों बुरजोबनानै नै बेजों ओरै दै सोबाय जों बेजों नै ओइ बेजों फैगोन दे थाला मोजाङै माबा मबाइलसो लालाबायबाय बिसोर मबाइलजों बुगोन बे दा आं ओरैखौ माथि हरगोन मिथिबाय नों थांनायखौ नै बेजों सुरुङा नै ओमफ्राय बैजों मोनसेबाव सुरुङा मोजां सब फंबाय मोजाङै ओइहाय मोजाङै नाय नुजाफैखाबायमोन नै एन्जरा बेजों बेजों थांला ओरैसो थांबाय एन्जरा नै बेजों मोजां नायदो बेजों दै फैबाय नै ओरै बेखौ बुरल'लां गार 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 बे फैजावनो मोना मोना जाखोलै जोंलाय बुलुलां बियो नैबे हाग्राया बुरलुलां बुरलुनो बुरलुलाय बे ओरै हाग्राया ओरै बुरलुलाय बेजों बोलांजोबदों बे बिमाया लाना खारसिगोन बेखौ बोगासिनो दाबो जावनांलामोन बेखौ गाबदो ओरै दावखोनाय दं बे दाबो ओइयाव लेवनै रानसलिया फिसाजोबसो नङाबा माथो आया नंगौ नामा नुजाबाय हो नंगौ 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 मोजां मोजां खालाय मोजाङै मोजां खालामदोखा नै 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 फिसा मोनबाय नै खिसायो बेलाय आयौ नोगोर गिदिरथ' फिसा नै फिसा फिसा माबा मा फिसा आया बेजों नायदो आया लामा बेखौ दहायनो बुरखांनांगौ नोंसोर होथ सेस गैया बेफोर थांथारबाय हनै फिसा गोनाङाव थाङाखै बे गैया दा। आंनिबा बिसिम गैला बेना गुदुङा बेयाव खन्दं बे नङा। दैया मारै गिदिंबाय थादों? बे सेसलै। आलु नागिरदो। दैया बैथिं थांबाय बैथिं जाबाय गुदुङा। मावनाय नंखाथारदों दा। बैयावनो थागोन बे। मिथिबाय? खारफ्लांनो नागिरबाय थानाया। ओमफ्राय दैया ओमफ्राय नायलाय ओरै थांबाय दैया बैजों नायलाय। आया दैया बेखौल' मोजां खालामदों नोंसोर बे बै दै गोनांजों गुदुं गैला। थांबाय बुस्थुआ ओरैजाय सिंसिं। नै बेजों गुदुं गैला बेजों बेजों। ओमफ्राय बे दैया माजों बोदों बियो? बेखौल' ओरैसो थांदों दैया। बेखौनो फलंना दोनबाय आङो नाया नोंसोर। ए बेखौल' नाय नों। बेसेबां दं बे एन्जरा? बो थांनाय दङ ओरैजाय मोनसे। खदालबो लाबोनो रोङासैब्रा। हांल' लादों बे ओरै थिखोनानै खुगाखौ। बो थांदों होनबाय। आइया गुदुं गैला माथो। बियो ओरैजायलाय? हा ओरैजाय? बबेजों? नों खोमाबोबायलै। गुदुं गैला। नै बेजों। ओरैबो र' बेजोंसो दं दां थांदों र'। सेसलै। बोरै खारफ्लांनो हानांगौ बेलाय? बार'होग्रोनानै बुबाबो जाबायमोन जोङो। गैला मोनलै फन हरना। बेलाय दहायनि गुदुंसो जाहैबाय। बे दैयासो बे दहायनिजों हो। आयु थांदों माथो। बेलाय। दैयाथ' थांदों ओरैजाय मोजां खालामबाय। ओरै खारबाथ' गैला मोनला ओरै थांबाय दैया। बबेजोंबा माबाहैबाय बे। दैयाथ' नै बिदि दलहाजों नङाबा मारैजों बोनो हो? नै ओमफ्राय बेजोंबा मारै दै फैगोन? गोजौखासो। जालालै नै माइबारियाव नागिरसो फैगासिनो एन्जर। होमबानो नुबाय। मोजां खुगा थमेनमेन जाना दंफैबांगौ गासै गासिनो आं। गैला बेजोंखौ आं जावखांजोबखाबाय। ओजोंल' नाय माखासे दावखोलांबाय दङ। ओरै होलांखायो ओजों ओरैजाय ओरै ओरै बे गुदुं दै गनायखौ नायलाय नोंसोर। बे बेजों दंफाखायो बे एन्जरा। नैबाव बुग्लिबाय नैबाव बुग्लिबाय। नै हाखराव बेलेग बारा हाबैयासै ना बेजों। फिसा मोनगुलायनाय एन्जरखौ मोनलाङाबाथाय। बेजों थुलुं दंबाथाय गैला बे। आरो बोहैया बोहैनाया। बेजों बारा थाङा बेजों थांलाबायगोन मोजां फुल नाय। अरसिगासिनोसो बियो नाय। नैखौ बोलाफै होनबाय मारै। मानसिनि जों बेजोंनो खेबसेनो गस्ला सिङाव थमब्लेट दावखादों एन्जरा। बुन्दासो बावदां। दाउ सलिया नङाबा माथो बेलाय ना? नङा। दाउ सलियाब्रा नै गोगां गिदिर मोनफैबाय बेयाव फैयै फैयै फैनानै। जाबायलै साला। होमबाबो मानैसो नागिरना लांसै ना बैसोआव थागोन दा। बैहाय दं। बैहाय। बैहाय खादों बेखौ। ओमफ्राय मानि आंहा बे दै बोहैनायखौ खारनाय नामाब्रा मा थायो मानै गाहाम थायो। नै नागिरै नागिरै बेखौ मोनबोजोबखाबायमोन जोङो। बिसिबां जाबोखाबायमोन। आरो दा बेयाव नैखौ मासे मोनदेरबावबाय। थोबाय। बेखिनियानो आरो दिनैनि नागिरनाया। इंगिनिसो नुयो फाग्ला। इंगिनि जाबाय। गायावला। बियो नै बेनि बिमामोन फिसामोन बियो। बियो बेनि बिमा जाबाय। बेखिनियानो।